नाथाय नों आंखौ जाबायदि बाथ्रा बुंदों नोंबो बिमानिफ्रायनो जोनोम मोननाय मानसि बिमायानो नोंखौ जोनोम होदों बिमा नङामोनब्ला नों बे पृथिबियाव नोङो जोनोम मोननाय नङामोन पृथिबिखौ नों नुनो मोननाय नङामोन बिमा माहारिखौ अपमान खालामनानै नोङो दिनै बाथ्रा बुंदों बेवहाय आं नोंखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसे हमनो हादों जानांगौ राजिब बसुमतारी होननाय सासे मानसिया आदा रितुन खाख्लारिनियाव ओरैबायदि मोनसे गाज्रि कमेन्ट लिरनानै हरदों जाय कमेन्टखौ माने फरायथावा एबा बुंथावा थ' नोंथांमोना स्क्रिनाव नायना लानो हागोन मा लिरनानै हरदों थ' दिनैसिम आदा रितुन खाख्लारिया माने बेबायदि मालाबा माने गाज्रि भिडिअ बानायफेराखै बिथांनि सायाव बेबायदि बाथ्रा बुंनो थ' दिनैसिम बिथाङा गोबां मानसिफोरनो माने थुलुंगा मटिभेशनेल भिडिअ बानायबाय थायो थ' बिथांनि सायाव बे राजिब बसुमतारीया बेबायदि बाथ्रा बुंनाङामोन थ' बिथांनि सायाव आदा रितुन खाख्लारिया फंनैसो बाथ्रा बुंदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो मिस्टार राजिब बिटिवाइ राजिब बसुमतारी नोंथांखौ आं मा होनबावगोन नोंथाङा आंखौ बबे मोखांजों नायनानै नों दिनै आंखौ बेबायदि खोथा बुंनो हाखो दालाय बुंलाय मा नोङो बेबायदि स्वभाबनिनो मानसिखा नामा नोंनि प्रफाइलाव थांनानै नुयोबा नों माखासे पिक्चारफोरखौ बोखारदे नों बेबायदि नोंनि खुगानिफ्राय बेबायदि राव बाहायनोब्ला नोंनि प्रफाइलाव थानाय माखासे फटकफोरखौ पिक्चारफोरखौ नों बोखार बिनि उनाव नोङो बेबायदि बाथ्राखौ बुं आरो लोगोसेनो बेबायदि बाथ्रा बुंनोब्ला नोंनि प्रफाइलखौ नोङो लक खालामनानै ला नोंनि प्रफाइलाव आं हाबनानै नायहैबाय नोंखौ नायहैबाय आं नोंनि रावखौ नुनानै आं गाव लाजिबाय माने आं गाव लाजिबाय नों जानानैसो आं लाजिदों दै मिथिबायना बेनिफ्राय नोंनि बुंनाय रावाव आंहा जेबो नांजानांगौ गैया खारन मानो होननानै बुङोब्ला नों जाबायदि आंखौ राव बाहायदों बेबायदि आं नंखाया बेनिखाय आंहा लाजिनांगौ गैया नाथाय लाजिनांगौआ नों बे भिडिअखौ गासैनोबो हरनानै हो बे राजिब बिटिवाइ आरो राजिब बसुमतारी बिनि नखर परियाला नुथों बियो बेसेबां मोजां मानसि आरो बिनि खुगाफ्रा माबायदि रावनि आरो बिनि गामिनि मानसिफ्रा नुहैथों बियो बेसेबां मोजां रावनि मानसि आं जाम्बा जानो हागौ आं बेंग्रा जानो हागौ मिथिबायना नाथाय आं गाज्रि राव बुंनानै आं रावनिफ्रायबो जायाखै आरो आं थगायनानै आं जायाखै जाया सैथो बेखौ बुरखांनानै आं जादों जाया सैथो बेखौ आं मावनानै जादों मिस्टार राजिब नोङो आंनि मेलेमजों नोंनि मेलेमजों साननानै नायोब्ला नोङो बेसेबा गाहायाव दङ नाथाय आं मानसि हिसाबै नोंखौ आं मोनबो बुंनो इच्छा खालामा नाथाय नों आंखौ जाबायदि बाथ्रा बुंदों नोंबो बिमानिफ्रायनो जोनोम मोननाय मानसि बिमायानो नोंखौ जोनोम होदों बिमा नङामोनब्ला नों बे पृथिबियाव नोङो जोनोम मोननाय नङामोन पृथिबिखौ नों नुनो मोननाय नङामोन बिमाखौ नों दिनै अपमान खालामबाय दिनै नोङो आंखौ बिमाजों सरजाबनानै बुंनाय लोगो लोगो नों गाव बिमाखौनो नोङो अपमान खालामनानै लादों बेनिखायनो खुगायाव जि फैयो आरो आंहा बोलो दं होननानै बेबायदि रावखौ नों मालाबाबो दा बाहाय जिबनाव नोंहाबो सासे बिमा दङ मिथिबायना नोंनि फिरिनिफ्रायबो नोंनि जोलैनिफ्रायबो एरलांनाय फिरि ओंखारगोन बेवहाय नोंनि फिरिया नोंनि इयुन जोलैया नोंनिफ्राय मोजां बाथ्राफोरखौ सोलोंनो हाथों बेखौ फोरोंलांनो नोङो अरायबो नाजा मोजां जा गाज्रि जा फिउचारनि बाथ्रा नाथाय नों गोथां थासान्दि नों मोजां बाथ्राखौ नोङो फोरोंलांनो सेस्था खालाम मा नोङो प्रफाइल पिक्चाराव गारि गंसे लानानै प्रफाइल दोननो हानायखायनो नोङो गावखौ बिराद गोजौ सानदोंना गारि गुरिया मा सोरबा मालायनिबो लानानै नोङो खेबनोबो हागौ थानोबो हागौ नोंनि गियाना नोंखौ जाय फोरोंगिरिफोरा फोरोंबाय नोंनि बेबायदि गियान आखल आखुफोरखौ जुदि नुयोब्ला रावफोरखौ खोनायोब्ला नोंखौ फोरोंनाय फोरोंगिरियाबो दुखु मोनगोन नोंनो मा फोरोंबोखो आरो बिमा बिफाया नोंनो मा बोसोन फोरोंबोखो दिनै नों जाय बिमानिफ्राय जोनोम लादों
दिनै बे बिमाया नोंनि बिमाया बेफोरबायदि रावखौ नुयोब्ला नोंखौ बुंनो हायासो जानो हागौ नाथाय बिनि गोरबोआव दुखु मोननाय थागोन आं गावनि फिसानो मा गियान होखो होननानै मिस्टार राजिब खुगाखौ सामलायनानै बुं नोंखौ नागिरनानै नोंनि गामियाव थांनानै नोंखौ आङो केस होनो थाखाय आंनो गिदिर बाथ्रा नङा आंनि कल मोनसेयावनो नोंखौ दानो आंनो हमना हरनोबो हागौ मिथिबायना नाथाय आङो गावजों गाव बेबायदि खालामा मानसिखौ सिनायनानै ला आरो गुबुन बाथ्रा बुंनायब्ला आं जेबो साननाय नङामोन नाथाय नोङो बिमा माहारिखौ अपमान खालामनानै नोङो दिनै बाथ्रा बुंदों बेवहाय आं नोंखौ बुंनाय थाखाबाय मिथिबायना नोंखौ आङो दाब्लाबो आङो नागिरनो हायो नोंखौ नागिरनो आंनि थाखाय जेबो बाथ्रा नङा मिथिबायना नाथाय आं दा जा पजिशनाव दङ बे पजिशनाव थानानै आं दिनै भिडिअ हेंगारनायखाय दिनै आङो गुबुन खामानि आं मावनो हाया मिथिबायना आङो मावनो इच्छा खालामा मावनो होमब्ला मानो हाया आं मावनो इच्छा खालामा बेयावखाय मोजाङै मोजां था आं बुंखाबाय नोंनि थाखा फैसाया आंनि मावनांगौब्ला मोनबो नङा सिफ्ले गासिबो गैया मिथिना लाखा